जुदि नोंथांनि गथ'फोरा जोथोन लायाखै अब्ला नोंथाङा नोंथांनि सम्पथिखौ लाफिननो हागोन। गोबां समावनो बेखौ नुनो मोनोदि जेब्ला बिमा-बिफाया गावसोरनि गासै सम्पथिफोरखौ गावसोरनि गथ'फोरनि गेजेराव रानना होयो अब्ला गथ'फोरा बिसोरखौ जोथोन लानो हाया। माखासे गथ'फोर दं दि जाय गावसोरनि बिमा-बिफाखौ लामायाव एबा अल्ड एज हमाव दोननानै थाङो। दायो बेबादि थासारियाव बिमा-बिफाया जेबो खालामनो हाया मानोना गासैबो सम्पथिखौ गथ'फोरनि गेजेराव राननाय जाबाय। नाथाय आथिखालाव बिमा-बिफाया गावसोरनि गथ'फोरनो होनाय सम्पथिखौ दाबि खालामफिननो हागोन। मेंटेनेन्स एन्ड वेलफेयर अफ पेरेन्ट्स एन्ड सिनियर सिटिजेन्स एक्ट 2007 नि बादिब्ला बैसो जानाय बिमा-बिफा आरो गथ' गैयै बैसो जानाय नोगोरारिफोरा गावसोरनि गथ'फोर एबा उनमोनगिरिफोरनिफ्राय सम्पथिखौ दाबि खालामनो हागोन। बेयाव बाय'लजिकेल, खांजानाय आरो बाथुल गथ'फोर दंफायो। जुदि बैसो जानाय बिमा-बिफाया गावसोरनि सम्पथिखौ गावनि फिसाफोरनो बे रादायाव होदों दि बिसोरो बिसोरखौ जोथोन लागोन नाथाय गथ'फोरा गावसोरनि बिबानखौ मावफुङाखै अब्ला बिमा-बिफाया सम्पथिखौ मोनफिननायनि दाबि खालामनो हायो। बे राहाया बै बिमाफोरनि थाखाय मोनसे रैखाथि महरै खामानि मावो जाय गावसोरनि गथ'-गथायफोरजों नेवसिजानायनि बोलि जानांदों। बेबादिनो मोनसे केसखौ खोनासंनानै माद्रास गोजौ बिजिरसालिनि मोनसे बेन्चआ फोसावदों दि जुदि सम्पथि दैथायहरनायाव बुंनाय जादों दि सम्पथिखौ खालि अननाय आरो अनसायनायनि थाखायल' होनाय जादों अब्ला बिमा-बिफाया हारसिङैनो बेखौ बोखारनो हागोन। बिथांमोना बुंदोंमोन दि अननाय आरो अनसायनाया सम्पथि सोलायनायनि थाखाय साननायनि मोनसे महर आरो जुदि फिसाफोरा बिमा-बिफाखौ अनसायाब्ला बिमा-बिफाया गावसोरनि सम्पथिफोरखौ मोनफिननो थाखाय आयेननि राहा लानो हायो। सम्पथिखौ मोननो थाखाय नोंथाङा गाव-गावनि जिल्ला जर'खा ट्रिब्युनेलनि सिङाव नोंथांनि दाबिखौ दिन्थिनांगोन। जुदि गुबुन दोलोआ नुजाया अब्ला जिल्ला जर'खा बिजिरसालिया हारसिङैनो बिथोन होनायनि मोन्थाइ दङ। बेजों लोगोसे बे केसखौ गावजों-गाव गोरोबथानि सायाव बिथा खालामनानै सुस्रांनायनि थाखाय दैथायहरनो हायो। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदालु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।